खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी थारैनो बे समाव कक्राझार विधानसभा बियाबाव सोरनि खाफाला गेवगोन नंगौ बे समाव गोबां बिपिएफ राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोबां बे समाव दाबि दैखांलायदों जेराव हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथांखौ कक्राझार विधानसभा बियाबाव बिजाथि महरै होनांगौ होननानै गोबां प्राइमारिनिफ्राय दाबि दैखांनायनि गेजेरावनो बे समाव बाथ्रा बुंथिदों बिपिएफ राजखान्थि दोलोनि बिपिएफ लाइमोन गांखंनि गोख्रों दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा थारैनो बे समाव गोबां सोंथि थारैनो कक्राझार विधानसभा बियाबाव सोरनि खाफाला गेवगोन ना प्रमिला रानी ब्रह्म ना सेउलि महिलारि बिथांनि खाफाला बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय सोर सासेया बिजाथि मोनगोन गोबां बे समाव बेरेखा दोलोनिफ्रायबो दान्थे बिदान्थे लोगोसे बिपिएफ राजखान्थि दोलोनि गेजेरावबो बिपिएफजों बिपिएफबो बे समाव गोबां बे समाव दान्थे बिदान्थे गोबां खौरां बिजोंनि गेजेरजों खौरांगिरि मेल लानानै सेउलि महिलारि एबा सेउलि महिलारि बिथांनि एबा बिथांखौ मोजां मोननाय हान्जाफोरा बिथांखौ बिजाथि फसंनो होदों लोगोसे गुबुन फारसेथिं बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मखौनो फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव कक्राझार विधानसभानिफ्राय बिजाथि फसंनांगौ होननानै गोबां दाबि दैखांलायदों बे समाव बेबायदि गोनो गोथो जानायखौ लानानै प्रहलाद ब्रह्म बिथाङा माखासे गिदिरमानि बेरफ्रुसार बाथ्रा बुंदों थारैनो बे बाराव बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथाङा राजखान्थि बिथिङाव आगान होगोना रोखा नामा आरो थारैनो कक्राझार विधानसभा बियाबनिफ्राय सेउलि महिलारि बिथाङा बिजाथि गसंगोना रोखा नामा दानिया फैदो बेनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों प्रहलाद ब्रह्म बिथाङा दा बेवहाय सानैबो फिट आब' प्रमिला रानीयाबो सासे जोंनि माने आन्दलनखौ दैदेनबोनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आगदा आखाइ बादि जानानै साया सायख्लुम जानानै दिनै जाथियाव दिनै माने भान्डारि होबोदों दिनै जेलबो जानांदों एमएलएबो जाबाय मन्थ्रिबो जाबाय दा बेहाबो गावनि जथेस्थ' क्वालिफिकेसना दङ सेक्रिफाइसआ दङ जाथिनि थाखाय आरो सेउलि महिलारि मेडामाबो जथेस्थ' गियानि एक्सपार्ट नङा होमबा दा बेवहाय जोंनि पार्टिआ डिसिसन लागोन जोङो पार्टियाव रायलायगोन सोरनो होयोब्ला जों देरहानाया खाथां जागोन आरो सोरखौ होयोब्ला रायजो राजाफ्रा बजबगोन बिनि सायाव जोङो माने मोनसे सिन्तन बैठक खालामनानै जों बेखौ थिग खालामनाय जागोन